खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि साबस्क्राइबार फेमिलि नोंथांमोनखौ आंनि चेनेलनिफ्राय गाहाम हामग्लायनाय बावहरनाय थाबाय। दिनैहाय सरस्वती पुजा सरस्वती पुजानि जोंनि गामियावहाय गामिनि लाइमोन सेंग्रा सिख्ला बिथांमोना सरस्वती पुजाखौहाय मोजाङै खुंफुंदों। बेनिनो नुथाय नोंथांमोननो दिन्थिनो नाजादों। नोंथांमोना नायलांबाय था। बे मेन गेट बेयो। मेन गेटखौ जोबोर मोजाङै साजायदों आरो बेयो गेन्दिमालति बिबार। बेनि उनाव बेयो थालिरनि बिखं। थालिरनि बिखंजों जोबोर मोजाङै साजायदों आरो नोंथांमोनखौ आं दिन्थिनो थाखाय नाजागासिनो दङ। नोंथांमोना नायलांदों आंजों लोगोसे सिगाङाव खालामदों। Be strong to hold the powers of the sun. To dream, believe in strength. Now I'm the only one. Only one. I was an ordinary boy until I broke the rules. My life destroyed. Life destroyed. Until I woke awake, scream my mind, I shout, the ground shakes. How much can I take? My mind will break. Will it break? Can I take? Can I be your superhero? Fly up, away. It's the first time of today. Today. To dream, believe. You are the strength, you're all I need. Oh, gonna give it a shot. Only one of me to shield you all from the enemy. You're a superhero. You're a superhero.